लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ हारिमु ट्युसनाव जोङो नै ना सारनो थांनो नागिरदों आरोना दुब्लियाव मोनसे फुख्रि दं आमाइमोननि बेहाय ना सारहैनोसै माबायदि ना दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था सिगाङाव खननै जाबाय सारनाया जों फार्स्ट खनसे सारदोंमोन दैज्लां जाफुनायाव आरो बे समाव खममोन नाया 1.5 केजिसिम जखल' मोनदोंमोन ओमफ्राय बिनि नेक्स्ट सनाव आनैमोन सारनायाव बुरजा मोनदों आरोना 10 केजिसनि बारा मोनदों बायदि ओमफ्राय दिनै माबायदि दङ जायखिजाया सारनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आजा आदा आं फैदों आरो नायारि ना जों ना सारहैगोन ना नैबे 7 स्टार बेसेबां गायसननाय लेखा 2004 मोन नामा 2004 गायसननाय 7 स्टार नैनो 7 स्टार ओमफ्राय नैहाय 2018 मोन नामा ना 17 मोन ट्राइबेल संघनि मिटिं जानाया अलासाम ट्राइबेल संघनि मिटिं जादों आरोना नै फिल्डआव 7 स्टार बर' बाजारनिफ्राय खाथिथार आरोना नैबे 7 स्टारा ओमफ्राय दा गोदान इवेन खुलिबावबाय खोलायाव इवेनाव बांसिन जायो आरोना बे फुराना 7 स्टार बर' मिडियामानो बेयो ओमफ्राय जों ना सारहैगोन ना ओरै थांथारना दाख्लै माइ हादोंमोन ना आंनि हारिमु इउटुब चेनेलाव नुगोन भिडिअ दङ माइ हानाय मानायनि नैबे फोथारा फिल्डआ बेसो ना सारग्राया जोंना ओमफ्राय साइकेलावसो गाखोना फैदों फोजाखां आदानि फिसाला नैबेनो जों सारगोन आरोना नैबे फुरा हाग्रा गोजा बेखौ सेस एवजोबनांगोन ओमफ्राय ओरै माइ दङ माइयावबो सारनो हाया आं खोन्थानोसै नैनो गुबुंलायखाबाय बेखौनो सारगोन बिराद गोथौ गोबाव टाइम लानो हागौ ओमफ्राय नैबे हाग्राफोरखौ एवजोबनांगोन आरोना भगवानबो थानो हागौ बे जिबौफोर ओमफ्राय ओरै माइ जों दाख्लै हानायाबो इयो माइया आमाइमोननि आरोना ना दंना गैया नायनोसै नै एम्बुसो बारलाबायदों नैनो लामाया फाक्का लामायानो गारि फैगौ नैनो होनलाय नैबेनो नै बाथा हाग्रा बेखौनो सारगोन आरो ना नै ना सारदों ना दंलाबायो नैहाय नै जोंना दैया रानबायानो आरोना सारगासिनो दङ नायाबो नै माफा मानै फैबाय नै नाया बारगासिनो दङ ओमफ्राय दा थांनायखौ माखासे मार नालाय मुस्रा मोनबाय नै ना फिसा फिसा फिथिख्रि मावा ओमफ्राय दा दैयानो बांद्राय गैया नै सारखांबाय होमबा नायाबो माइ दं दा नायबाय थादो लोगोफोर जों ना सारनायखौ जोंना नाया दैया बारा गैला नै नाफ्रा ज्र' ना फिसा फिसा बिदिनो बारबोजोब्बाय दै सारदो गैलाना दै गैलाना दैया गैला नैबे नाया फैबाय ना गिदिर नङा गैयाथाय ना फिसा फिसा ना फिथिख्रि ज्राव ज्राव आरो ना गिदिरबा दंना गैया हाब्रुआव नै ना हमग्राफ्रा आसोल आसोलसो नै बेबो सासे आसोल ओमफ्राय आंथ' अस्टादखा जाहैबाय ना हमनायाव बिराद गोरों आरो ना जोंना फोजाखांहा ना सारखांबाय थिंख्लाब ओमफ्राय नै नाया बुरजा मोनबायथ' एसे माबानानै फियाखै दाबो जादों